खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादा साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 15 आरो 16 नभेम्बर सान फालिदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि गायसनथि सान एबा 16 नभेम्बरखौ दिनैनिफ्राय 1 नं काटलिगाव बेदलाबारि गामि जौगा आफादनि बानजायनायाव बाथौसालि फोथार थानसालियाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं। बे खुंफुंनाय साननि गिबि सानाव साइनासालिनि हाबलांग्रा गाहाय दरखंखौ बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आगास्तुत टिगा बिथाङा। बेनि उनाव फुंबिलिनि 8:30 रिंगायाव गोसोखां खाम्फा बेखेवना होयो बिस्ति बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि दिनैनि गिबि सानाव बिथांमोना फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनाय लानायखौबो नुनो मोन्दों। हाबाफारि बायदि 16 नभेम्बर एबा गाबोन फुंनि 8 रिंगायाव गौथुमनि फिरफिला बिरहोनाय 8:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जागोन। बेलासिनि 1 रिंगायाव गेवलां जथुम्मा मेल खुंनाय जागोन। लोगोसे बे गेवलां जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बर' थुनलाइ आफादनि मिरु सोद्रोमा शरत चन्द्र बसुमतारी बिथाङा। गाबोननि खुंजानो गोनां गेवलां मेलाव बानजाय आफादा राव धोरोम बासियालासे बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो बयखौबो खावलायहरदों। बेयावनो जोंनि खौरां नायगिरि बिथांमोनसिम साबायखर थाबाय। नोंथांमोननि चेनेलजों जों बेखौनो फोरमायनो सानोदि दिनै जोंहा सेथि हाबाफारिमोन। बे सेथि हाबाफारियाव जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां बिटिसिनि EM आगस्तुत टिगा सार बिथाङा सफैदोंमोन गिबि दरखंखौ बेखेवनाय हिसाबै। बिनि उनाव जोंनि बाखि जोंनि साहित्यनि मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनजों गोबां जोंहा डेलिगेट बायदिसिना जाना थांबाय। दा बिनि उनाव अखानायै गाबोन 16 नभेम्बर बे 16 नभेम्बराव जोंहा बर'नि बा थुनलाइनि जोनोम सान। बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जों गाबोन देंखो मोनाबिलि खालामनाय जादों। बे देंखो मोनाबिलियाव जोंहा जोंनिनो जाखांफुनाय लाइमोनफोर जेरैहाय आलबिंस्टन बर', गरेस्वर, आरोबाव अनिल मुसाहारि, जाय बिथांखौ बर'नि उदित नारायण होननानै बुंनाय जायो, बिथाङा जोंनि देंखो मोनाबिलियाव नुजाफैगोन। बिनि थाखायनो जोङो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे लिर फैनानै नैबे जानो गोनां फैगौ कालचारेल नाइट बेफोर बिथिङाव बा जोंनि हाबाफारिफोराव नुजाथिफैयो, बेखौनो जों नोंथांमोननि चेनेलनि दारै जोङो फोरमायहरनाय जाबाय। बेवहाय जोंहा बेखेवगिरि महर हिसाबै जोंनिनो बारग' EM बिथां आगस्तुत टिगाया बेखेवगिरि महरैसो सफैगोन। बिनाव गाहाय आलासि हिसाबै दंमोन जोंहा भद्रेश्वर दैमारि, भुटानिस गल्ड मेडेलिस्ट बिथाङा भुटान हादोरावसो गल्ड मेडेलिस्ट बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। आरोबाव रतन साहित्यनिफ्राय जोंहा गोबां जोंनि मेलेमजिबि बुद्धिजिबि बिथांमोना नुजाथिफैगोन। बेखिनियानो जों सानो जिहेथु जोंनि नैबे गामिनिफ्राय जिहेतु जोंनियाबो गोदोनिफ्राय साहित्य हिसाबै जोंहा बर' फरायनाय बायदिसिनायाव जोंहा दिनैहाय गोग्लैसोनानै दंमोन। मानो होनना बुङोबा दानि जुगाव जोंनि बर' मिडियामखौ फरायनाया खम जाबाय। जाहाथे उनफ्राव जिहेतु जोंनिया बर' मिडियामाव फरायहोयो, बेखौनो जों दिनै बेखौ नोजोर होनानै नैबे जोंनि गामिनिफ्राय जों खुंनायखौ लाबोनाय जादों आरो।